दिनै बर' बिमा सान एबा हेलेना आरो गायदे बसुमतारीनि मुंख्लं सान। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिलाव 20थि हेलेना आरो गायदेनि मुंख्लं सान फालिदों। दुखुनि बाथ्रा, दिनै बर'नि बिमा गायदे आरो हेलेनानि मुंख्लं सानखौ फालिनो बावलांनो हमबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सराइबिलाव दिनै गायदे आरो हेलेनानि 20थि मुंख्लं सान फालिदों। मख'नो गोनांदि बे फालिनायखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव फिरफिला दैखांनाय, बिबार बावनाय आरो 1 मिनिट आरज गाबनानै बर' हारिनि बिमा गायदे आरो हेलेनानि मुंख्लं सान फालिदों। जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गायदे आरो हेलेनानि नखरनि सोद्रोमाफोरा दिनैनि बे बर' बिमाफोरनि मुंख्लं सानखौ फालिदों। नाथाय दुखुनि बाथ्रादि जाय बर' बिमाफोरनि बिहोमा होनायजों आरो जिउ बावनायजों बर' हारिया दिनै गोजोनै थानो हादों, बिथांमोननि गोसोखां सानाव रावबो बर'नि राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरा दिनै बे हाबाफारियाव रावबो नुजाफैनो हायाखै आरो 1988 मायथाइनिफ्राय लानानै गायदे आरो हेलेनानि मुंख्लं खाम्फानि सेराव जेबो जिरायसालि एबा न'ब्लां लुनानै होनायनि बाथ्रा गैया आरो रावबो नायसनाखै होननानै फोरमायदों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरिया। आइजो जोहोलाव बिथांमोनहा जिउ खहा जादोंमोन। दिनै बिथांमोननि सेक्रिफाइसखौ जों सासेबो फोथांनानै लाखिनो गोसो जाया बेबायदि। दा दिनै ओंखायनो आं खावलायदों, जाय हायो गोसो गुदुं सुबुंथिनि गोसोजों नैबे पार्कखौ सोरबाफोर फोसाबनो जौगाखांनो होनो लुबैयोब्ला मावफैनाया गाहाम होननानै आं खावलायो। आरो कुसुगाव आन्चलिक हिसाबै कुसुगाव आन्चलिकजों जड़ित थानाय नैबे सराइबिल, बसगाव, मतामबिल, रायमना, खासियाबारि ओनसोलाबो कुसुगावनिनो मोनसे पार्ट। हयथ' नंगौ बावैसो थांनाय बोसोराव हयथ' बिथांमोनहा आलादा आन्चलिक दानानै लाबाय, अब्लाबो जोंनि आन्चलिकआव मोनसे मोजां समायना मार्टियार्सटम मोनसेबो गायसननायखौ आं नुनो मोनाखै। दा बिनिखायनो आङो खुद्रियो आन्चलिकनि बारग' दैदेनगिरिफोरखौबो आबोबा गायसननानै होदोंमोन कुसुगाव गेलेग्रा फोथाराव मोनसे मार्टियार्सटम, नाथाय बेखौ रावबो फोसाबनो गोसो गैया। दे गेलेग्रा फोथारखाय उसुबिदा जाबाय, मोनसे जायगा बिदोंमोन आं थांनानै दैदेनगिरिफोरनाव जोङो आब' बिनाखौ लानानै, नाथाय बेखौबो हगारनो गोसो गैया। दा बायरा जिरा दखान खुलिनानै दोनो। गसाइगाव बादियाव बिनाय जादोंमोन मोनसे टार्निंआवहाय गायदे आरो हेलेनानि मोनसे स्टेचु गायसननो थाखाय, बेखौबो होनाय जायाखिसै। गोबां नाजाब्लाबो जों हायाखै। थाङै थुङै जोङो देबरगावआव थानाय बे मोनसे सिमिट्रियावहाय जोङो गायदे आरो हेलेना बिथांमोननि स्टेचुखौ थाङै थुङै बहाय गोबां नाजानायनि गेजेरजों बिनानै जों बेखौ फसंनानै दोननो हादों। जोंनि थाखाय मोनसे गोथां जारिमिन, दुलाराय बर' आइजो अनसायनिल' नङा, बियो गासिबो बर' जाथिनि मोनसे गोथां जारिमिन होननानै आं बुंगोन। मानो होनोबा 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि संकसनिफ्राय सदियासिम बर'फोरनि थाखाय जि आलादा हादोर सोरजिनाय, बे सोरजिनायनि थाखाय जि दोहौ जोंनि फैलाव हायेन ओनसोलाव, सा ओनसोलाव जि दोहौ सोमजिदोंमोन, बे दोहौजों जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बै समाव जोंनि दानि आसामनि बारग' मन्थ्रि आब' प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा आफादगिरिमोन। बे समावनो बिथाङा आइजोफोरखौ मोनसे जांख्रिखांनाय जे लाबोनो हादोंमोन। बे जांख्रिखांनाय ओरैहाय फैदोंमोन जे बे समाव जोंनि सोमावसारारि रायजो बिग्रा बिदा फंबायखौ नागिरनानै पुलिस मिलिटारिया गामि गामि रेड खालामोमोन आरो जाय जेरै हागौ सोरबा दुब्लियाव हालेवनानै थानाय, दैसा लङायाव ना सारनानै थानाय जोंनि बिदा फंबायफोरखौ, बिफाफोरखौ हमनानै लाबोयोमोन आरो जोबथेसालियाव जोबोमोन, सोरखौबा आरो बिदिनो अयनाय साजा होयोमोन। थिग हयथ'बा नोंथांमोनहा बे ओनसोलनि जानानै माखासेया मोनथिगोन, बिदिनो सराइबिल रायमना ओनसोलनि माखासे जोंनि बिदा फंबायफोरखौ ना हमबाय थानाय अबस्थानिफ्रायनो हमना लाबोनानै पुलिसफ्रा हमना लाबोना फैदोंमोन। जोंनि बर' आइजो अनसाय आफादनि मोनसे समनि जि आब' प्रमिला रानी ब्रह्मनि जि खावलायखानाय, बे खावलायखानाय बादियै जोंनि बर' आइजो अनसाय आफादनि माखासे मावथिजों लोगोसे गामिनि आइजोफ्रा ओरैबायदि मोनसे दोहौजों, ओरैबायदि आबेगिक इमोसन जों जे बे हमनानै लाबोजानाय सुबुंखौ, बिफाखौ बा बिदाखौ होबथानानै जों पुलिसनि आखाइनिफ्राय बोखानानै लाखिथारनो हानांगोन। बे दोहौजों, बे सान्थौजों जोङो बयबो लोब लोब
ओंखारना फैदोंमोन आरो पुलिसनि आखाइनिफ्राय जों लाखिनो नाजादोंमोन। बेबायदि लाखिनो नाजाबाय थानाय अबस्थायावनो पुलिसफ्रा गुलि गावनानै गायदे आरो हेलेनाखौ जायगायावनो जिउ फोजोबदों। मिथिनांगौमोन, मोनथियाखैबा बे दुखुनांथाव खौरां। मानो होनोबा बिथांमोननि जिउ जारिमिनखौबो जोंनिनो आबोबनिनो मोनसे समनि लोङाइ गाहाय नेहाथारि लोगो नेहाथारि आब' भबानि बाग्लारिया मोनसे बिथांमोननि सुंद' जिउ जारिमिन लिरनानैबो बिजाब महरैबो फोसावखाबाय आरो बेखौ जोङो बोसोरफ्रामबो फालिनाय जायो। आरो बिथांमोना हयथ'बा गोबाङा बिदिनो मोनथिगौ, गोबाङा मोनथिनो गोसो गैया जानानैनो मोनथियाबो जानो हागौ। आरो बिथांनि जिहेतुके दासिम गायदे आरो हेलेनानि सोरनिबा बिदा फंबाय, सोरनिबा फिसाफ्रा गोथाङै थांनानै दङ हिसाबै मोनथिनाया बयनिबो थाखाय गोनां।